हेलौ लोगोफोर, दिनै आं मोनसे ब्लग बानायबाय। ब्लगा जाहैबाय कम्पानिनिफ्राय दा आङो फैदों डिउटि सुटि जानानै। दा नोंथांमोना नायनो हागोन, आङो देखायलांबाय थागोन गुजरातनि सिनारिफ्रा माबायदि, मिथिंगाफ्रा नायलांबाय थाब्लानो जाबाय। हेलौ लोगोफोर, गारियावनो दं आं नै। दा नायलांबाय थादो लोगोफोर। दसे उनाव आं देखायगासिनो। नैबे जाहैबाय कम्पानि। बेयो कम्पानि, बेयो बिराद गिदिर कम्पानि। नायलांबाय था लोगोफोर, नै सिनारिया। नायहर लोगोफोर, बेसेबां समायना रमायना। दा अखानि बिबाङा गुजरातआव बांनायनि थाखाय बिफां लाइफां सोमखोर समायना। जेब्लानाखि मेसें बोथोराव अखा गैया, बांखा गैया जायो, अब्ला बिफांनि बिलाइआ दोंसेबो थाया लोगोफोर। नोंसोर नाय, मेसेङावबो देखायगोन आङो, नोंसोरनो हरबाय थागोन आङो, नाजागोन जेसेबां हायो एसेबां। समाय मोनैनि थाखाय आङो गोबावजों खनसे ब्लग बिदिनो बानायनो मोनो लोगोफोर। समायखौनो मोना, माथो खालामनो। गुजरातनि आदिबासिफोरनि न' बां, थानाय लुनाय, जानाय सिस्टेमफ्रा माबायदि नायलांबानो जाबाय लोगोफोर, न' बांफ्रा।
आबाद खेथि बानायो जुखाम बिदिनो माइ बिदिनो जोंनि आसामाव जेरखम आबाद खेथि मावो बिदिनो मावो आरो जानाय लोंनायफ्रा एसे बेलेग टाइपनि आरो माने बिसोरो एसे बेलेग टाइप सिस्टेम जायो जानायफ्रा न' बांफ्राबो एसे बेलेग नोंथांमोना नायनो हागोन नै न' बांफ्रा हनै ओरैनो सिस्टेमा बेलेग आरो मोसौ मोसानि गोबां जाग्रा आबाद खेथि खालामो हनै मोसौ मोसानि थाखाय गासिबो आबाद खेथि बानायनांगौ जायो बिसोरो जोंनिथिंजायनि बायदि खानानै हैया लांनानै बिसिना आबाद खेथि बानायबाय आरो हानानै न'आवनो लाबोनानै जाहोबाय बिसिना बाहेरायाव खारनबा दुरुं एंगारना हरो आरो सारोन बायदि जाहोयो बेसेबां जानो हायो जानो हायाब्ला न'आव बे मोसौनि जाग्रा आदारखौ हाना न'आव लाबोना होफैयो आरो जाहोयो लोगोफोर नायलांबाय था नायनानै आस'खान्दा नायोब्ला मोजाङै नुनाय नङा नोंथांमोना नायलांबाय था बावैसोनो नै दसे उनावनो गार्डेन मोनसिगोन बिराद मोजां गार्डेन बियो नोंथांमोना नायलांबाय था नैबे बिराद गिदिर दै अखा हानायनि जाउनाव दैबाना देरदों नैबे गार्डेन मोनसे बियो बिराद मोजां गार्डेन बेयाव बेरायथ'नाय जायाखै बावैसो फैगोन र' नोंथांमोना नायलांबाय था नैबे बेयो बिराद मोजां गार्डेन बियो स' बिदिबा लोगोफोर आंना रुमा मोनबाय बिदिबा दोनथ'नाय जानोसै लोगोफोर नोंथांमोननो जा हायो आङो बिदिनो मोनसे सर्ट ब्लग माने खालामनानै हरबाय थागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आंना चेनेलाबो दासिमबो हाइद जायाखै मनिटाइजेसन जायाखै नोंथांमोना हेल्प खालामबानो जाबाय हायोब्ला बिदिब्ला लोगोफोर दोनथ'नाय जानोसै बाय बाय टेक केयार